Bini logiwo chini chini thumalo Hawaii training Biashak chini Bugatti Buluta tim ni Biashak chini ayung aike jibai dilai tongo chini Manjak chini ojago chini tipa ha chini Mantri Honorable Sir BRISHAKETU Debbarma tai Manjak chini ojago TTAADC ni former EM aike President MDC SHRI RABINDRA Debbarma tai Manjak Mwthwgjak dangerous so chakam berjasa jumda MDCs Sumatera RIJAK itu Bulunggay tournament RIJAK itu kalau sekolah dia macam bini logi itu tournament beda besar sekali. Bisingtwi MLA Cup knockout tournament RIJAK mani ini KATACHARA rengau noklawo Julai mas ni 20 tarik di sini match mani sini Simna CONSTITANCY KHWLAI joto bisini team ojagawo जों रिलायखा बे गाहाम गोरोंखायनो दिनै फाइनाल मैच पाइखा नाहारमुं गायसानो दिनै दिब्रासा जरा सिख्ला दंनाय रखनो रोंगो तेबो बखा हाब्रेनानि बागै अजागाव उइदाउट हायार कोनो हायार नायावै जत बिसिनि न दिनै जरा बुंबाय एकेबा फुटबल इन्टारेस्टेड दिनै चेराय बुसुक बां अब जों दिनै जायतो फैनायले मानि दंगो सिमनाव बेलायखिनो फुटबलनि प्रतिभा ओमफ्राय जों नुखा दिनै अजागाव सिनि बर' सिमना बिसिनि दुइटा टीम दिनै अजागा कायसा टीम रानार्स कायसा टीम चेम्पियन ओंखा नाहारमुं आमो टेसनर नमा सापिरो जे दिनै दिब्रासारक जरा गामियाव दंनाय रक बाहायखे रोंनि हापार तेबो इन्टारेस्ट खा हाबनानि आमोन सिनि नाहारमुं आबोनि बागै जों दिनै अजागाव सिनि बर' मुं CM फाइ सफायजा कुइलान दिनै अबो दङ बेलायखनो हामबाय मारियो सिनि MDC सार रबिन्द्र दङ बे चिनि खरंनि MDC और फाइ सफायजा बेलायखनो एनार्जेटिक चिनि दाकुब सुरज बाय जितेन नम्बर हामबाय मारियो ते चिनि जरा और फाइ सफायजा चिनि साब जोनाल चेयरमैन चिनि बाय सिबानजों ते चिनि आदर्श नम्बर जतन हामबाय ते चिनि खेला कमिटि जे आसे साल रोमा रमै बराव जे सामुंखाय दंमानि सालब्रुम ब्रुम अजागाव नाङै दंमानि बरनो बेलायखनो हामबाय मारियो ते अजागाव चिनि सांबादिक बन्धुरनो हामबाय मारियो ते प्रशासननो बेलायखनो हामबाय दिनै अन मैच जों फाइनाल बिसिराव तेबो नायथावखाय खायनानि बागै जों अबयस्से चाइथकनाय ओमफ्राय दिनैनि फाइनाल मैच जे चेम्पियन होननाय रनो कंग्रेचुलेशन ते रानार्स आप होननाय रनो कंग्रेचुलेशन कारण आसि गोबां टीम प्राय 21टा टीमनि बिसोर बर' 2टा टीम दिनै अजागाव रानार्स बाय चेम्पियन ओंखा चेम्पियन रनो जों प्राइज मानि हिसाबै 1 लाख ते रानार्स रनो 50,000 बाहायके जों रिजाक हामबाय।